दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि जथुम्मा बे जथुम्मानि गेवलां मेल दा बेयाव बर' समाजनि माखासे जेंना जेंगोना सोलोंथाइ थासारि बे गासै बाथ्राखौ लानानै बेयाव सावरायनाय जादों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै जों नुदों जे बर'फोरनि बिटिसि मोनखांनानै दिनै 15 बोसोर बारलांबायब्लाबो जोंनि सोलोंथाइ थासारिया दिनैबो मोजां नङा। जोङो आसाम सरकार बा भारत सरकारनि सिङाव जे आयेनगत भाबै माखासे मोनथायफोरखौ जों मोननो हानांगौ, जेरैहाय हानि आयेन पास जाबाय, फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 मायथाइयाव बे आयेना पास जादोंब्लाबो दिनैहाय प्राय 10 बोसोरानो बारलांबाय, 12-13 बोसोरसो जाबाय, अब्लाबो बे आयेननि जोहै जोंनि बर' रायजोफ्रा हाग्रा ओनसोलाव थानाय बा फरेस्ट ओनसोलाव थानाय बर' रायजो राजा बिसेसकरि सनितपुर जिल्ला बेनिफ्राय ओरैहाय बिश्वनाथ जिल्ला बे जिल्लाफ्राव दिनै हाखौ मोननो हायाखै, हा पाट्टा मोननो हायाखै। हा पाट्टा मोनैनि थाखाय दिनै सोलोंथाइफ्रा दिनैहाय प्रभिन्सियेलाइज जायाखै, जायनि थाखाय जोंनि इयुन जोलैया दिनै सोलोंथाइ मोनाजासेनो दिनै गोदाव सोराव जानांदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि होलांनाय सिमां जे गेरेमसा बर' माहारि दानाय, बिनि थाखाय जोङो अहरह नाजाबाय थादों। नाथाय सोलोंथाइ थासारियानो जुदि मोजां नङाब्ला, सोलोंथाइ लानो थाखाय जोंनि फरायसाफ्रा जुदि सुजुग सुबिदा जुदि मोनाब्ला, भारतनि आयेन बादियै जोङो बेखौ जुदि राहा जुदि जों मोनाब्ला, जोङो गेरेमसा बर' माहारि दानायनि बाथ्राखौ जों सिन्था खालामनो हाया। बेनिखायनो जोङो भारत सरकार, आसाम सरकारनाव जों दाबि खालामदों जे जोंनि फरेस्ट राइट डुवेलार्स एक्टनि आन्दाराव, फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव हाखौ थाबैनो होनांगौ, फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, जेराव फोरोंगिरि गैया बाव फोरोंगिरि थिसननांगौ, एक्सपायार जाबाय, रिटायार जाबाय, बे लांदां जायगाखौ सुफुंना होनांगौ, अब्लासो जोंनि सोलोंथाइ मोननो हागोन। आरो दिनै बिनि अनगायैबो दिनै जोंनि बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे दिनै बर'फ्रा गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो दाबिबाय थादों। दा बेयाव सम सम मालाबा बुङो जे बर'फ्रा बड'लेण्ड मोननो थाखाय क्राइटेरिया गैया, बेयाव माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोर गैया, जोंनाव IAS अफिसार गैया, IPS अफिसार गैया होननानै मिनिथावा बोराबथावा माखासे बाथ्राफोरखौ बुङो। दा 15 बोसोराव बेबायदि माखासे IAS अफिसार, IPS अफिसार, इनफ्रास्ट्राक्चारनि जुदि बाथ्रा फैयोबा, क्राइटेरियानि बाथ्रा फैयोबा, बे 15 बोसोराव जों बानायनानै लानो हानांगौमोन। मानोना बिटिसिया जोंना जिरायथ'नायसो बुंदों, जोंनो दानानै लानांगौमोन, बे बाथ्राखौ दानानै लानो हायाखै। दा दिनैहाय आरोबाव मोनसे थार्ड एकर्डनि बाथ्रा फैदों। जायगा जायगा बिथांमोना मेल मिटिं खालामदों जे थार्ड एकर्डनि थाखाय माने एवारनेस खालामनाय। दा एवारनेसा मानो गोनां जादों? रायजो राजानो मानो गोनां जादों? लिडारफोरनोसो गोनां जादों नामा? दा दिनै आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानैनो सोमावसारनानैनो दिनै बर'नि साफा साफा दैदेनगिरि जाबाय, बर' हारियाव सिनायथि जानाय जाबाय। बे बिथांमोना आरोबाव मानिबा एवारनेस जानांगौ जायो नामा? रायजो राजाफ्राथ' दिनै एवेरखा जे आलादा बड'लेण्ड रायजोआ नांगौ। आरो बेयावनो बिथांमोना बुंबावदों जोंजोंसो जागोन, सोरजोंबा जानाय नङा। दा दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, सोमावसारग्रा हान्जानि हिसाबै जोङो भारत सरकारखौ मोजाङैनो बुजिदों जे दिनै बिथांमोनहा दानि नरेन्द्र मदि दैदेननाय सरकारा मोनथाम एजेन्डा बिथांमोनहा मावफुंनो थाखाय थांखि लादों। बे जाहैबाय काश्मीर जेंना, मावबादिनि जेंना, आरो ओरैहाय नर्थ इस्टनि दिनै नागाखौ लानानै बे बर' जेंनायाबो हाबफानानै दङ। बे जेंनाफोरखौ बिथांमोना वान्स फर अल माने समाधान खालामनायनि बाथ्रा बुंदों। दिनै काश्मीरनि बाथ्राया थांनाय आगष्टनि 5 अक्ट'आवनो बे जोबनानै थांबाय। मावबादिनि जेंनाखौ दिनै बोरैहाय सुस्रांनो हायो बेनि थाखाय नाजाबाय थादों। आरो दिनै नर्थ इस्टआवबो दिनै बर'फोरनि जेंनानि सायाव दिनै भारत सरकारा मोजाङैनो बुजिदों, बेखौ वान्स फर अल सुस्रांनायनि थाखाय बाथ्रा बुंदों। आरो दिनै सुस्रांनायनि बाथ्रा बुङोब्ला सोरबा मोनसे हान्जाजोंल' सुस्रांजागोन, उमुकजों जानाय नङा, एजों जानाय नङा, बिजों जानाय नङा, सिजोंसो जागोन, बे बाथ्राया जोंनि मोनथिनायाव एखेबारे नंखाय, बे जानोनो हाखाया। आरो दिनै सोमावसारग्रा हान्जा होननानै बुङोबा दिनै गबिन्द ग्रुप दैदेननाय हान्जा NDFBP, रन्जन दैमारि बिथां दैदेननाय हान्जा NDFB, आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे हान्जाजों दिनै रायजो राजा दं। बे सोमावसारग्रा हान्जाफोरजोंसो जागोन। दा दिनै जों नुदों बिथांमोना एडभान्टेज लानो नागिरदों, खोब सम्भब। दिनै भारत सरकारनि उइलिंनेसखौ नुनानै जोंजोंसो जागोन होननानै फैबाय थानाय जे BTC इलेक्सन 2020 बेखौ हयथ' एडभान्टेज लानानै बिथांमोना बुंदों।
नाथाय जोंनि बुजिनायाव जोङो रोखा जे भारत सरकारा सोरबा सासेजों बबेबा मोनसे हानजाजों दिनै बर' जेंनाखौ सुस्रांनाय नङा आरो जों बेखौ रोखा खालामदों सोमावसारग्रा हानजाफोरनिफ्राय जोङो सुक्ति खालामनो नागिराखै थार्ड एकर्ड होननानै बिथांमोना एवारनेस खालामदों जों बुंदों जे जेंनाया जोबनांगौ जेंना सुस्रांजानायनि थाखाय सलुसननि थाखायसो जोङो सोमावसारग्रा हानजाफ्रा बुंगासिनो दं दा बेखायनो रायजो राजाफ्रा बेयाव मोजाङै फारागखौ बुजिनांगोन जे सुक्ति खालामनो ना बर' जेंनाया जोबनो दा दिनै भारत सरकारा मोजाङैनो बुंदों जे अफिसारफ्रा बुंदों राजखान्थि हान्जाफ्रा दिनैहाय मोजाङैनो बुजिबाय बिथांमोना बुंदों जे दिनै जि ओनसोलखौ लाम ओनसोलखौ बुरलुंबुथुरनि साहा संकसनिफ्राय सदियासिम बेखौ आलादा रायजोआव थिसनगोन बा माबा मोनसे जि सलुसन फैगोन बिनि अनगायैबो थाबोनाय जे बर'फोर दङ बेखौबो खेबसेनो नैबे सुक्तिनि गेजेरजों सुस्रांखानानै खेबसेनो बोननानै लाबोनानै बर' जेंनाया जोबनांगौ होनना बिथांमोना बुंबाय थादों आरो जों बेखौनो दाबि दावा खालामबाय थादों दा दिनै सोरजोंबा जोंजोंसो जागोन सोरजोंबा जागोन बिदि बाथ्रा नङा आरो नै मैया दाखालि 15 आरो 16 ए.बि. माथुर इन्टारलकिउटरा जोंनि सोमावसारग्रा हान्जा बिसेसकरि एन.डि.एफ.बि. प्रग्रेसिभ रन्जन दैमारि हान्जा आरो धीरेन बर' दैदेननाय बे गासैबो हान्जाजों बिथांमोनहा दिनैहाय ए.बि. माथुरा दिनै सावरायबाय दा बिनिफ्राय रोखा जायो जे जुदिबा सोरबा हान्जाजोंल' जानांगौमोनब्ला बै हान्जाजोंल' सावरायनांगौ दिनै गासैबो हान्जाखौ लानानै सावरायनांगौनि गोनांथियानो बहा दा अब्ला बिनिफ्राय जों स्पष्ट जायो जे भारत सरकारा सोरबा मोनसे हान्जाजोंल' सावरायनानै जेंना फोजोबनाय नङा आरो बेयो मालाबाबो जेंना जोबनायनि जाखाया बबेबा मोनसे हान्जाजोंल' जुदि सुक्ति खालामनायनि बाथ्रा सिन्था खालामोबा जेंनाया थाबाय थागोन आरो जों बुंदों सोमावसारग्रा हान्जाया दिनै 50 बोसोरनि बारबाय बे 50 बोसोरनि जेंनाखौ खेबसेनो सुफुंना होनांगौ बेखौनो दिनै भारत सरकारा गनायदों अफिसारफ्रा बिउर'क्रेटफ्रा गनायदों आरो बेबायदिनो सोमावसारग्रा हान्जाजों सावरायनाया थांगासिनो दङ बेयाव रायजो राजाफ्रा रोखा जानाया मोजां जे सोमावसारग्रा हान्जाजों सावरायनाया थांबाय थादों आरो सोमावसारग्रा हान्जाखौ गारनानै सोरजोंबा एक्स वाइ जेडजों जे सुक्ति खालामगोन बेखौ जों मालाबाबो बुंनो हाया।